सिमला बागान रंजाली क्लाब ट्रफी जोलुर जोबथा बादायलायनाया दिनै जोबनानै थांबाय। चिरां जिल्ला सान्तिपुर भिसिडिसिनि सिङाव थानाय सिमला बागान गामियाव सिमला बागान रंजाली क्लाबनि ट्रफी जोलुर बादायलायनाया दिनै जोबनानै थांबाय। बे जोबथा फाइनाल गेलेनायाव बाहागो लादों HBFC, सबाइझार, दमगाव आरो सिमला बागान रंजाली क्लाब। आं जोबोद गोजोननाय मोनदों, मानो होनोबा बे खेलाखौ जोंनि गामियावनो होदों। जों गामिनियानो फाइनाल गेलेनो हादों आरो आं बेयाव बेस्ट स्करार ट्रफी मोननो हादों। गरब्रै गलाव आंजों समान रावबो गल लानो हायाखै, बेनि थाखाय आं मोनदों। आं जोबोद गोजोननाय मोनदों। लकेलाव जानायखौ जों लकेलावनो लाखिनो हानायखाय एसेयावनोसै। नेक्स्टआवथ' नाजालांबाय थागोन, जेसेबां खेला जागोन पार्टिसिपेट खालामगोन, जेसेबां हायो एसेबां पारफरमेन्सखौ होनो नाजागोन। बिथांमोनखौ आं खावलायनो लुगैयो, माने फुटबलजों दानि जुगाव बिराद मोजां लाइफ दानो हायो। गावनि गोसो दंब्ला प्रेक्टिस होनांगोन, मोजां मेहनत खालामनांगोन, एकदम खस्थ'नि गेजेरजोंसो सहैयो होननानै बिथांमोनखौ आं ओंखायनो बिदि फुरा प्लेयार जाजानो लुगैयो। बिथांमोना गोसो जाथों, प्रेक्टिस खालामथों, बिदिनो दावगालांथों। आंनि मुलाम्फाया बेनो, माने आं फिसा फिसौ खेला गेलेबाथाय सुपार लिग गेलेयो, बिदिनो क्लाबावबो गेलेयो, बेनोसै आरो इन्टार डिस्ट्रिक्टबो गेलेयो। आंनि मुङा खोमदोन ब्रह्म। निस्सय, मानो होनबा जोंनो खुंदों, जेनेबा जोंनो अर्गानाइज खालामदों सिमला बागान रंजाली क्लाब सान्तिपुर, जोंनो अर्गानाइज खालामदों। बेनि उनाव जोङो गेलेयै दिनै जोंनि हेंथायाव गेलेदों सबाइझार बेंटल, बिथांमोना जोंनि हेंथायाव गेलेदों। बिथांमोनाबो बिराद जेनेबा लोगोफोर, जेनेबा मोजां प्लेयार, नेसनेल प्लेयार गेलेनाय दं, बिसोरजोंबो ज' लोगो नांनानै बिसोरबो गेलेना फैदों। दिनै नाजायै बिसोरबो फाइनालसिम गेलेबाय। दिनै खस्थ'नि गेजेरजों गेमाव 1-1 बयबो जोंनि टीमाबो गोसो होनानै गेलेदों। प्लेयारफ्रा देरहानांगौनि सादआव आरो गामिनि रायजो राजायाबो गोबां सापर्ट खालामदों। बेजों लोगोसे सापर्ट खालामनायजों लोगोसे जों दिनै ट्राइब्रेकाराव देरहानो हाबाय। जों हाजासे नाजालांबाय थागोन। दा नै सिनियर जानो थांगासिनो गवालपारा डिस्ट्रिक्टआव। दा बे सिनियराव जोङो चिरां डिस्ट्रिक्ट जानानै जोहैगोन। बेवहाय 19-20आव सिलेक्सन दङ। बे सिलेक्सनाव जाय बिथांमोना सिलेक्सन जागोन, बे बिथांमोना इन्टार डिस्ट्रिक्ट गेलेगोन। बिनि उनाव इन्टार डिस्ट्रिक्ट गेलेनानै नेसनेल गेलेगोन। आरो जोंथ' हाजासे नाजाबाय थागोन। सिगां समाव बिदिनो नेसनेल गेलेखांबाय आंबो, जेनेबा 2019-20 बेयाव नेसनेल गेलेखांबाय आरो हाजासे गोजौ लेभेलसिम थांनो आरो नाजाबावगोन। सिगाङाव आङो गुवाहाटी एफसिआव दंमोन 2015आव। बिनि उनाव आङो 2015आवनो आङो ट्रेन्सफार लादों GBFC जारागुरि गसाइगाव होननायाव। बिनि उनाव आं बङाइगाव 11 स्टाराव 2019सिम। बिनि उनाव 20आवथ' नों ओरै कर'ना जाबाय, बिनि उनाव 21आवबो कर'ना जाबाय। बिनि उनाव जों क्लाबाव सौहैनो हायासै। नैबे नेक्स्ट फैगोन समाव जों क्लाबाव थांनो नाजाबावगोन आरो। निस्सय, नोंथाङा बेखौ सोंनायनि थाखाय आं जोबोद गोजोननाय मोनबाय। बेयाव जोङो Under 9निफ्राय जोङो सिनियर लेभेलसिम कचिं होगासिनो बाव। कचिंखौ आंनो होदों, लोगोसे आंनो प्रेक्टिस खालामदों। बेजों लोगोसे बिथांमोनहा बे उन्दै फंबाय बिनानावमोना गावनो फैसा, जेनेबा एसे जइन्ट फिस, जेनेबा 200 बा 100 होनानै बिथांमोना कचिं लागासिनो। बेवहाय जोङो लुबैयो सरकारनिफ्राय जुदि बेबस्था दङबा सिमला बागान रंजाली क्लाबाव फैनानै जुदि हेल्प होयो, बेखौ जों गोजोननाय मोनगोन आरो ना। आंबो दा रंजाली क्लाबनि जानानै आङो बेखौनो बुंगोन जे जोङो सिमला बागान रंजाली क्लाब हिसाबै, रेजिस्टार क्लाब हिसाबै जोङो चिरां डिस्ट्रिक्ट सुपार लिग खेलायाव जोङो बाहागो लानाया जोङो आजिले 5 बोसोर जोङो रानिं जाबाय। दा 5 बोसोरनि गेजेराव जोङो चेम्पियन जानो हाया। जोङो बोसोरनै, जोङो 3 मोननै जोङो रानिं चेम्पियन जानो हाबाय। नाथाय मोनसे बाथ्राया बेनो दुखुनांथावा, माने जोङो रांखान्थिनि एसे दुरबलथायाव जोङो सेलेक्ट जादोंमोनबाबो आसाम सुपार लिगखौ जोङो गेलेहैनो हायाखै। दा बिनि थाखाय आङो बेखौसो फोसावनो लुबैदों जे क्लाबनि जानानै आरो बे ओनसोलनि जानानै जाहाथे दानि जे फैबाय थानाय, दानि जे सोलिबाय थानाय बिटिआर सरकार, दा बिथांमोना जाहाथे जोंनिसिम एसे आरो बे
रेजिस्टार क्लाबफोरखौ नायनानै जाहाथे एसे सरकारा जा हायो अनसुंथाइ जाहाथे होयो आङो बेखौ बे ओनसोलनि जानानै आरो बे सिमला बागान रंजालि क्लाबनि जानानै आङो सरकारनिसिम बेखौनो खामना खालामो एसेनोसै गोजोन्थों